हेलो लोगोफोर गासैखौबो आंनि बे जारा पागला क्रिएशन इउटुब चेनेलाव स्राय बरायलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। लोगोसे नै नोंथाङाबो जारा पागलायाबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो। दा गोबाव सम बारलांबाय गेलेनायनि भिडिअ लाबोनाय जायाखै। साननैसो उनाव नुथारसिगोन नोंथांमोना गेलेनायनि भिडिअखौ। दा जिखियानो जाया मानो दिनै एसे आलदा मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों आङो। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा फोरमायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना आंनि भिडिअफोराव कमेन्ट खालामनानै सोंहरदों। बे सोंनायफोरनि फिननायखौनो आङो नोंथांमोननो ससे भिडिअनि गेजेरजों फोरमायना होनो होननानै सिगांबोदों। दा बयबो मिथिगौ दुरान्ड कापआ जाथारसिगोन क'क्राझारनि साइ स्टेडियाम। दा बे दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिआबो गेलेगोन, सिगाङावबो गेलेखादोंमोन। दा बे बड'लेण्ड एफसिआव सोर सोर गेलेगोन बेखौ जोङो माने गोसोआव एसे गुलुं गुजुं मोनबाय थादों, बा जोङो कनफिउस जाबाय थादों। दाबो जोङो प्लेयार लिस्टखौ नुवाखै, जिहेथु जोङो कनफिउसन दङ। दा जोङो सानै साथाम साब्रै साबा बेबायदि जोङो नुनो मोनबाय। माने बिथांमोननि क्लियार पिक्साराबो फैबाय। जेरै जोंब्लामोननि पिक्सारा फैबाय, राकेबमोन बिसोर गेलेगोन, खोमदोनमोन, बिरखांमोन बिसोर गेलेगोन, त्रिमथि बिसोरबो गेलेगोन। दा बिसोर प्रेक्टिस होबाय दङ। ओमफ्राय मा होनदो, बेजों लोगोसेनो आरो जोंनि बे बड'लेण्ड हादाबाव माखासे मोजां मोजां गेलेगिरिफोर दंबावो, जेरै मिलन बसुमतारीमोन। दा मिलन बसुमतारीमोनखौ नुवाखै प्रेक्टिसाव, नङा होमबा? दा नोंथांमोना भिडिअ सोंहरदों कमेन्ट खालायनानै, दा आदा मिलन मोना गेलेगोना गेलेया प्लिज भिडिअनि गेजेरजों खोन्था ओरै होननानै। दा मिलना जाखांफुनाय सासे फुटबल गेलेगिरि, जाखांफुनाय माने सिगाङावनो जाखांफुखादों बिथाङा। दासिमबो बिथांनि पारफरमेन्सआ माने थिगैनो दङ, मोजाङैनो दङ। आथिखालावबो बिथाङा जोबोद मोजां गेलेबाय थायो। दा बिथाङा अल इन्डिया एफसिआव गेलेयो, बिथांना साखरि जाखाबाय। बिसोरो दुलियाजानाव थायो आरो बिसोरो मेनलि बियो क'क्राझार गेन्द्राबिलनि मिलन बसुमतारीया। साननैसो सिगां सन्तोष ट्रफियावबो गेलेदों बिथाङा, केप्टेनमोन आसाम टिमनि। ओमफ्राय मोजाङानो गेलेदों, पारफरमेन्सआ जोबोद मोजां जादों। ओंखायनो माने मानसिफोरा बा जोंबो बड'लेण्ड एफसिआव बिथांखौ मोननायब्ला मोजां जागौमोन बेखौ सानदों। दा जेबो नंला। बिथांजों आं रायज्लायदोंमोन साननैसो सिगाङावनो, आं बिथांजों रायज्लायदों फनाव। ओमफ्राय सोंनायाव बिथाङा बुंदों आरो जे आदा माने जों गेलेनाय नङा दे, जों गेलेनाय नङा, जोंहा बेबायदि जानाय नङा ओरै होननानै बुंहरदों आरो। दा मालायबा सिंफोराव मा उसुबिदा बिसाबा, नङा होमबा? क्लाबाव थायो बिसोरो, मोनसे बिसोरनि इन्टारनेल बाथ्राफोरखौ जों मिथिला। जायखिजाया बिथाङा गेलेनाय नङा होननानै बुंदों बड'लेण्ड एफसिजों। ओमफ्राय मोनसे बाथ्रा नोंथांमोना थाम्बनेलाव नुदों, कलकाता लिगआ जागासिनो। दा बे कलकाता लिगआव जोंनि बड'लेण्डनि सासे बर' गेलेगिरिया गेलेगासिनो। सोर बिथाङा? उर्जय ब्रह्म। बिथाङा गसाइगावनि। साननैसो सिगां बिथाङा गुवाहाटि DBIआव दङमोन। बिथाङा गुवाहाटि DBIजों गुवाहाटि लिग गेलेदोंमोन। दा गुवाहाटि लिगआव बिथांमोननि क्लाबानो चेम्पियन जादोंमोन आरो, DBI क्लाबा। दा उर्जय ब्रह्मआबो सासे बिराद मोजां गेलेगिरि। बिथाङाबो सिगाङाव बड'लेण्ड एफसिजों दंमोन, आसाम टिमजोंबो दंमोन। बिथाङा गोबां गेदेर गेदेर टुर्नामेन्ट गेलेबाय। दा बिथाङा आसस रेइनब'नि जानानै कलकाता लिग गेलेबाय दङ। दा बिथांनिसिम जोबोद गाहाम हामलायहरबाय। दा बिथांजोंबो आं रायज्लायदों साननैसो सिगां। बिथाङा गावनो मोजाङै क्लियारै खोन्थाहरखादों जे आं ओरै कलकातायाव लिग गेलेबाय दङ ओरै होननानै। ओमफ्राय दा होमबा नोंथांमोन दा मा बुंबावनो, जिखियानो जाया माने नोंथांमोना आरो माबा मोनसे मिथिनो आद्रा दंबावोबा बिदिनो कमेन्ट खालायनानै सोंहर। आङो जिखिजाया राहायैबाबो आं नोंथांमोननो एन्सारखौ हरनो नाजागोन, बा नोंथांमोनहा मिथियैखौ आं मिथिहोनो नाजागोन।
बेनिफ्राय दा मा बुंबावनो जिखियानो जाया मानो बड'लेण्ड एफ सि एबा बिराद स्ट्रं जानो हागौ दे नोंथांमोन ओमफ्राय दुरान्ड कापखौथ' जों नायखागोनानो नायगोन भिडिअ बानायगोन एसे इन्जय खालायसिगोन नङा होमबा लाइभआव आरो माथो खालामबावनो एसे इन्जय खालामनांसिगोन दा होमबा नोंथांमोन जिखि जाया माने आङो गेलेनायनि इनफरमेसन भिडिअ दा बबेयाव माब्ला टुर्नामेन्ट जागोन बा बबे जायगायाव खेला जाबाय दं आरो जागोन मा टिमा गेलेगोन बेफोरनिबो आङो इनफरमेसन नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लाबोबाय थागोन दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो चेनेलखौ सापर्ट खालायलांबाय था जाहाथे नोंथांमोना बिदिनो मोजां इनफरमेटिभ भिडिअ मोनबाय थानो हायो आरो गेलेनायनि भिडिअ नुबाय थानो हायो ओंखायनो नोंथांमोना प्लिज माने एसे चेनेलखौ शेयारफोर खालायनानै हो जाहाथे चेनेला थांना थायो जोंनो स्पर्ट्सआव जोंनो मोजां मोनसे चेनेल नांथारगौ जोंनि लकेल चेनेल नांथारगौ दा लकेल चेनेल थायोब्लासो जोङो लकेल गेलेगिरिफोरखौ जोङो मिथिनानै मोनो नङा होमबा ओंखायनो जियानो जाया मानो नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलफोरखौ एसे साबस्क्राइब खालायना होदो आरो शेयारफोर खालायना होदो जिखियानो जाया मानो दिनैनि थाखाय बेखिनिखौनो बुंनानै आङो नोंथांमोननिफ्राय आनज्राय थाबाय गोजोन्थों।